अज'ध्यानिफ्राय दिल्ली थांनाय इन्डिग' उरांआ अख्रां सायावनो थावजोबदों। उरां दावबायारिफोरनि थाखाय साननो गोनां जाथाय। इन्डिग'नि गंसे उरांआ अख्रां सायावनो थावजोबना होदों। अज'ध्यानिफ्राय दिल्लीसिम थांनाय इन्डिग' उरांआ बेबायदि थासारियाव मोगा-मोगि जादों। मिथिनो हानाय बादिब्ला 13 एप्रिल सनिबार खालि अज'ध्यानिफ्राय बेलासिनि 3:25 रिंगायाव टेक अफ खालामनाय 6E2702 नम्बरनि इन्डिग' उरांआ दिल्ली उरां गाथोनाव 4:30 रिंगायाव लेन्डिं खालामनो गोनांमोन। नाथाय बेनि सिगांनो 4:15 रिंगायाव पाइलटआ उरांआव थाव गैलिया होननानै फोसावदोंमोन। अदेबानि दिल्ली उरां गाथोनाव बोथोर गाज्रिनि थाखाय खेबनै गोजो नाजासेयावबो इन्डिग' उरांखौ पाइलटआ लेन्डिं खालामनो हायाखैमोन। बेनि उनाव 5:30 रिंगायाव चन्डीगढ़ उरां गाथोनाव खुनुरुखुमैसो लेन्डिं खालामनो हायो। अब्लासिमाव 2 मिनिट समसिमल' बिरनो हानाय थाव दंसैमोन बै उरांआव। बे खौरांखौ इन्डिग' उरांआव थानाय सतीश कुमार मुंनि सासे पुलिस अफिसारआ गावनि फेसबुक पेजआव फोसावदोंमोन। अज'ध्यानिफ्राय दिल्ली थांनाय इन्डिग' उरांआ अख्रां सायावनो थावजोबदों। उरां दावबायारिफोरनि थाखाय साननो गोनां जाथाय। इन्डिग'नि गंसे उरांआ अख्रां सायावनो थावजोबना होदों। अज'ध्यानिफ्राय दिल्लीसिम थांनाय इन्डिग' उरांआ बेबायदि थासारियाव मोगा-मोगि जादों। मिथिनो हानाय बादिब्ला 13 एप्रिल सनिबार खालि अज'ध्यानिफ्राय बेलासिनि 3:25 रिंगायाव टेक अफ खालामनाय 6E2702 नम्बरनि इन्डिग' उरांआ दिल्ली उरां गाथोनाव 4:30 रिंगायाव लेन्डिं खालामनो गोनांमोन। नाथाय बेनि सिगांनो 4:15 रिंगायाव पाइलटआ उरांआव थाव गैलिया होननानै फोसावदोंमोन। अदेबानि दिल्ली उरां गाथोनाव बोथोर गाज्रिनि थाखाय खेबनै गोजो नाजासेयावबो इन्डिग' उरांखौ पाइलटआ लेन्डिं खालामनो हायाखैमोन। बेनि उनाव 5:30 रिंगायाव चन्डीगढ़ उरां गाथोनाव खुनुरुखुमैसो लेन्डिं खालामनो हायो। अब्लासिमाव 2 मिनिट समसिमल' बिरनो हानाय थाव दंसैमोन बै उरांआव। बे खौरांखौ इन्डिग' उरांआव थानाय सतीश कुमार मुंनि सासे पुलिस अफिसारआ गावनि फेसबुक पेजआव फोसावदोंमोन।